इपिपिएल आरो बिपिएफनि गेजेरावनो कन्टेस्टआ जागोन। बेयो मोनसे फ्रेन्डलि मेच बायदि जोंनि इपिपिएल आरो बिपिएफनि गेजेरावहाय जोंहा सावरायनायाबो सोलिबाय थादों आरो सावरायफुबाय थानाय गेजेरावनो नैबे जोंहा सिडलीनि जे बाइ इलेक्शन बे फैबाय जखन दा जोंहा बेयो मोनसे फ्रेन्डलि कन्टेस्ट बायदि जानानै दङ आरो बे फ्रेन्डलि कन्टेस्टआव जोंहा एमएलएआ जिहेतु इपिपिएलनि खामोन आगोलावनो एबार इपिपिएलनि जे बिजाथि जोंहा आदा निर्मल कुमार ब्रह्मआ गोबां बिबांनि भट लानानै गोबां गिदिर मार्जिननि गेजेरजोंहाय सिडली जे उफ्रा बिसायख'थि बेखौ जोङो इपिपिएलआ देरहानो थांगासिनो दङ। बिपिएफआ गोहोम गोग्लैनाय नङा? बिपिएफआ गोहोम गोग्लैगोन होननानै आं सानाखै, मानो होनोबा रायजो राजाफ्रा खुंथाय गोहोआव जायफोर हान्जाफ्रा थायो बेजोंनो उफ्रा बिसायख'थियाव थायो। गतिके बिपिएफआ गावनि हान्जाखौहाय फोथांनानै लाखिनो थाखाय गावनि हान्जानि वार्कारफोरखौ हमथानानै लाखिनो थाखाय बे बिसायख'थिखौ गेलेदों होननानै आं मिथिदों बिथांमोननि सर्सनिफ्रायहाय। बिथांमोना गावसिनि वार्कारफोरखौ हमथानो नागिरदों आरो माखासे भटारफोरखौ हमथानो नागिरदों। बे गाज्रि नङा, जों इपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव मोनसे फ्रेन्डलि कन्टेस्टआवनो जागोन। नाथाय इपिपिएल बिजेपि आरो एजिपिनि जे एनडिए केन्डिडेट जोंहा आदा निर्मल कुमार ब्रह्म बियो गोबां हाजार गोबां रोजा भट लानानै जे मार्जिनाव जों देरहानो थांगासिनो दं। जिहेतु इपिपिएल आरो बिपिएफ सावरायनाय खोथाया बेरखांबाय थादों, नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों जे सरकारखौ नागारनानै फैब्लासो सावरायनाया दावखोबाय थागोन होननानै बिथाङा साननैसो सिगां बेथ' आदा हाग्रामा महिलारि सारनि जे बुंनाय बियो एसे ओंथि गैयै जादों। बिथाङा मिडियायावहाय एसे हमथा बुङोबा मोजां, आं खावलायदों। बिथाङा जोंनि जोबोद सिनियर मानसि, बे गिदिर सासे दैदेनगिरि बिथाङा बर' हारिखौ गोदोनिफ्रायनो दैदेनबोनाय। गतिके बिथांनि खुगानिफ्राय जानला मोनला बाथ्राफ्रा बियो समाया। गतिके बिथाङा हमथा बुङोबा जोबोर मोजां जायो। जों बिथांनि जोबोद जुनियर मानसि, जों बिथांखौ सुबुरुन होनो समाया। खिन्थु दिनैहाय बिथांमोना बिपिएफआबो फ्ल'र क'र्डिनेसनावहाय जोंनि एनडिएजोंनो दङ। एसेम्ब्लिनि फ्ल'र क'र्डिनेसनाव साथाम बिथांमोना एमएलए दङ, रबिराम नार्जारि आरो बे उदालगुरियाव सानै दङ, सासे सरन बर' आरो सासेया मा नाम मोनलाय जोंहा बुंलाबाय थाग्राया मिडियायावहाय, बे सासे एमएलए दंबावो, बिसोर साथाम दङ। साथामाबो जोंनि एनडिएनि फ्ल'र क'र्डिनेसनाव बिथांमोना एनडिएजोंनो दंफायो आसाम एसेम्ब्लियावहाय। गतिके बिथांमोनहाथ' नागारनानै फैयाखै आरो जों सरकार सालायफुबाय थानायाव मानो नागारनानै फैनांगौ जाखो? नागारनायनि बाथ्रायानो गैया। आङो बिथांखौ बुंनो लुबैदों 2025 मायथाइनि डिसेम्बर दानसिम जोंनि एनडिएनि जे सरकार जोंनि बिटिआरआव सोलिबाय थागोन। 2026 मायथाइसिम आसामनि जे सरकार एनडिएनि सरकार इपिपिएल बिजेपि आरो एजिपिनि सरकार बे सोलिबाय थागोन आरो निउ दिल्लीयावहाय जोंनि जे एनडिएनि सरकार, जोंनि इपिपिएलजों मदद होजानाय बिजेपिनि जे सरकार आरो मानगोनां जोंहा नरेन्द्र मदि बिथाङा दैदेननाय जे एनडिए सरकार, बियो 2029 मायथाइसिम सोलिबाय थागोन। गतिके बेयाव ओंखारबोनाय बा माबानाय बेफोर जेबो जानाय नङा। जोंनि सावरायनाया जालांबाय थागोन। जोंनि ओनसोलनि, जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जोंनि बर' माहारिनि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय, जोंनि बर' माहारिनि राजखान्थियारि गोजों इयुननि थाखाय सावरायनायाबो थांबाय थागोन। दा सावरायफुनायनि गेजेरावनो नैबे उफ्रा बिसायख'थिया फैदों। उफ्रा बिसायख'थियाव जिहेतु इउपिपिएलआबो आरो बिपिएफआबो मोनसे राजखान्थि हान्जा, राजखान्थि हान्जायाथ' बिसायख'थिखौ गेलेखानांगोन। जेब्लासिम सावरायनाया मोनसे जोबथा थाखोसिम सौहैया अब्लासिम बिसायख'थिखौ गेलेनांगोन राजखान्थि हान्जाया, बेयाव गाज्रि मोनलायनायनि बाथ्रा गैया। नाथाय बिथांमोनखौ आं खावलायदों बेखौ मोनसे फ्रेन्डलि कन्टेस्ट होननानै हमना लादों बिथांमोना, जोंबो बिदिनो फ्रेन्डलि होननानै बेखौ माने साननानै लादों इपिपिएलआबो। आरो जिहेतु जों इपिपिएलआ एनडिएनि मदद मोननाय मोनसे हान्जा, बिजेपि आरो एजिपिनि मदद मोननाय हान्जा, जोङो गोबां बिबांनि भटजोंहाय जों बे इलेक्सनखौ देरहानो थांगासिनो दं।